गोसो गोरबोनिफ्राय गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोसे जोंनि दानि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि निउस मिडिया पर्टेलनि गेजेरजों मोननैसो बाथ्रा शेयार खालामनायखौ नोंथांमोननि सेराव आं लानानै फैदों। बेनि सिगाङावहाय आं फंनैसो बाथ्राखौ नोंथांमोननि सेराव शेयार खालामग्रोनो सानबाय जे जोंनि दा समनि बिटिसि ओनसोलनि जाबायदि पलिटिकेल थासारि, बे पलिटिकेल थासारिनि बिथिंखौ जों जुदि गोथौ गोसोजों जुदि नाहरनो थाङोब्ला थोंजोङै आसि थुनानै बुंनो हायो जोंनि दा समनि जाबायदि पलिटिकेल थासारि, डार्टि पलिटिकेल गेम प्ले गेलेनो नागिरगासिनो दं जायफोर सानैसो लिडारफ्रा जे हानि मोन्थायखौ लानानै लोगोसे जोंनि हारिनि गेजेराव जाखिनि गोरिब गुन्द्रा सुबुंफोर दं बैसोर मानसिफोरखौ लानानै पलिटिकेल बिथिङाव रिलेटेड खालामनानै जा डार्टि इस्यु खालामनो नाजागासिनो दं बैफोर पलिटिकेल लिडारफ्रा खिन्थु बेफोरबायदि डार्टि पलिटिकेल गेम प्ले खालामनो नाजानायनिफ्राय गोजानाव थाखा, नङाब्ला खिन्थु दिगदार जागोन दै। स्पेसियेलि आं खावलायहरखादों। लोगोसे जेब्ला जोंनि बिटिसि बिसायख'थिया खाथि खाथि सफैना बे समाव जोङो ओरैबायदि सानैसो मानसि नुनो मोनो जेरावनोखि बिसोरनि महर मोखाङा थाम्फै दंग्रा साइज, नेवलाय मोखां साइज ना एम्बु सिथ्र' साइजनि रायजो राजा नोंथांमोन, बैफोरबायदि सानैसो एम्बु थेबगां साइजनि लिडारफ्रा जों रायजो राजानि गेजेराव माखासे गोदै गोदै नंखाय बाथ्रा बुंफ्लानानै रायजो राजानि गोसोखौ गलि होनो माखासे बाथ्रा बुंनो थाखाय जों रायजो राजानि गेजेराव हाबफैदो रायजो राजा नोंथांमोन। बिखायनो गासैबो रायजो राजा नोंथांमोना सांग्रां जानांगोन बे बाराव जे सोरनिबा लिडारनि गोदै गोदै बुंफ्लानाय थगायफ्लानाय रावाव नोंथांमोननि गोसोखौ नोंथांमोना दा गलि हो, मिथिबाय? नङाब्ला बेफोरबायदि पस्टायबाय थानांगोन। मिथिगौ रायजो राजा नोंथांमोन, जोंनो भट थुनानै बैसोर मानसिफोरखौ देरहासार खालामहरो नङा होमब्ला? देरहासार खालामखांनायनि उनावबो जोंनो बिसोरनि थाखाय जों भुगिनांगौ जानानै फैयो रायजो राजा नोंथांमोन। बे बाथ्राखौ नोंथांमोना दिनैनि समाव गोसोआव लाखि। जोंनि गेजेराव जेसेबांखिनि लिडारफोर दं बैफोर लिडारा जोंनि खाथियाव फैथों, जों रावखौबो बादा खालामा। नाथाय बेनिनि गेजेराव सोरबायदि लिडारा जोंनि थाखाय साबजाथावना, सोरबायदि लिडारा जों रायजो राजानि थाखाय गनायथावना, जों बेखौ अलरेडि सेलेक्ट खालामनानै जोंनि गोसो सिङाव जों लाखानो रोंनांगोन रायजो राजा नोंथांमोन। नाथाय बैफोर लिडारफोरखौ सोरखौबा गाज्रि होननानै सोरखौबा माने नंखाय लिडार होननानै जोङो रावखौबो माना खालामनो हाया। जायफोरबायदि मानसिया हारिनि थाखाय आखायाव आइजें दैनानै हाग्रायाव थादोंमोन, नाथाय बैफोरबायदि मानसियानो दिनै पलिटिकेल फिल्डआव फैनानै सिआरनि पावार लानानै जोंनि दिनैनि हारिनि माखासे जेंनाखौ बिथांमोना नुबाबो नुयैबायदि जानानै दङ। अब्ला बिसोरनि गुबै थांखिया मा? मेनलि माने रांल'सो नांगौ ना होमबा? अब्ला बिथांमोना बै समावबो माने आखायाव जेब्ला बिथांमोना अस्त्र दैदोंमोन बै समाव बिथांमोननि मेन थांखिया माने रांनिसोमोन नामा? दिनैनि समाव बेफोरबायदि जों बुंनो हायो रायजो राजा नोंथांमोन, जेरावनोखि बिथांमोन बायदि मानसिफोरा दिनै पलिटिकेल फिल्डआव फैनानै जोंनि हारिनि, जोंनि गासै रायजो राजानि माखासे दुखु सुख जारलाफोरखौ दिनै बिथांमोना बावगारनो हमदों। जेरावनोखि बिथांमोननि थाखायनो जों गासै रायजो राजाफ्राबो ओरैबायदि दुखु सुख जारलायाव जोङो सहायनो गोनां जानानै फैदोंमोन। अब्ला दिनैनि समाव बेफोरबायदि लिडारफ्रा मानो बावलांखो? बिसोरनि बिखाया माबायदि बिखा नाय रायजो राजा नोंथांमोन, बेखौबो जों दिनैनि समाव साननो रोंनांगोन। जोंनि दानि CM प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुंनि, जेब्लानोखि बिथाङा एबसुनि आफादगिरिमोन, जेरावनोखि बिथाङा बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिड लादोंमोन ना होमबा रायजो राजा नोंथांमोन, जेरावनोखि बिथाङा हाजार हाजार रायजो राजानि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंबोबाय थादोंमोन जे बड'लेण्ड मोनागौ मानि जों जिराया, आं जिराया बायदिसिना खोथा, नंगौना रायजो राजा नोंथांमोन? बै बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव जोंनि गासै रायजो राजाफ्रा, जोंनि बर' बिमा माहारिफ्रा एसेबां सात जारला खस्थ' सहायबोनांदोंमोन नङा होमबा? सात जारला खस्थ' माने नोंथांमोना बुजिखाबाय बेसेबां खस्थ' जेंना जेथोनि गेजेरजों जों गासै रायजो राजाफ्रा बे बड'लेण्ड मुभमेन्ट समाव जों भुगिबोनांदोंमोन। अब्ला नोंथां रायजो राजाफोरा दिनैनि समाव मोनसे बाथ्राखौ साननानै नाय, जाय प्रमद बर' बिथाङा जोंनि गासै हारिनि रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे बाथ्रा लाखिबोदोंमोन, जेरावनोखि बड'लेण्ड मोनागौ मानि जिराया, लोगोसे आं पलिटिकेलाव CM EM जानो थाखाय सोमावसाराखै बायदिसिना बाथ्रा लानानै जों रायजो राजानि सिगाङाव फोरमायथिबोदोंमोन। नाथाय बेफोरबायदि मानसिया दिनैनि समाव पलिटिकेल फिल्डआव फैनानै सासे CM जानानै फैबावबाय। अब्ला नाय रायजो राजा नोंथांमोन, बेबायदि मानसिखौ जोंनि गासै हारिया बबे लामाजों, मा बिथिंनि लामाजों जों फोथायगोन? जों दिनैनि समाव फोथायजाथावा बेबायदि मानसिखौ। नोंथांमोना मोजां गोथौ गोसोजों साननानै नाय, बिथां प्रमद बर' बायदि लिडारखौ जोंनि हारिनि गासै रायजो राजाफ्रा दिनैनि समाव फोथायजाथावा। जेरावनोखि जाय मानसियानोखि बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव लिड खालामनानै जों गासै रायजो राजानि गेजेराव माखासे ओरैबायदि नंखाय बाथ्रा बुंबोदों, लोगोसे बे मानसियानो बै बड'लेण्ड मुभमेन्ट समाव एसेबां नंखाय बाथ्रा बुंबोखाबाय। बे पलिटिकेल फिल्डआव फैखांनानै पलिटिकेल फिल्डनि गेजेरजों सासे CM जाबावनानैबो बिथाङा माखासे ओरैबायदि नंखाय बाथ्रा बुंबावदों जों रायजो राजानि गेजेराव, जेरावनोखि मेजरलि बुंनो थाङोब्ला 2 बोसोरनि गेजेराव माने सुइजारलेण्ड खालामगोन, 6 मान्थनि गेजेराव BTR आव जेमानखिनि माने दफाफोर दं बैफोर दफाफोरखौ माने
जाफुंसार खालामगोन बा मावगोन लोगोसे मोनसे बाथ्राया मा जेरावनोखि रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिबि केडार्सफोर दं जोबथेसालियाव जोबजानानै बैफोर एनडिबि केडार्सफोरखौ उदां खालामनायनि माखासे रादाय रायजो राजाफोरनि गेजेराव लोगोसे माखासे एनडिबि इयुथ्सफोरनो साख्रि होनायनि बाथ्रा लोगोसे न'खर न'खर साख्रि होगोननि बाथ्रा बायदिसिना बिथिंनि बेलायाव माखासे नंखाय बाथ्रा बुंबोदों नङा होमबा बिथाङा गावनि थांखियाव दिनै साक्सेसफुल जेरावनोखि मेजर बाथ्रा मेजर कुइसना जाहैबाय मा बै बड'लेण्ड मुभमेन्टनि बाथ्रा जेरावनोखि थैथां गासैबो रायजो राजाफ्रा नांथाबदोंमोन माखासे दुखु सात जालाखौ बिखायाव लानानैबाबो प्रमद बर' नोंथाङा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोबथेसालियाव जोबजानानै दोनजानाय मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिबि केडार्सफोर दं बैफोर केडार्सफोरखौ नोंथाङा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों बहननो मानो हादिया बेफोरबायदि एकर्ड खालामखांनायनि उनावबो जे जोबथेसालियाव थानांगौ बेफोरबायदि जों नुफेराखै खोनाफेराखै मिथिबाय मानगोनां प्रमद बर' नोंथां बे बिथिंनि बेलायाव नोंथाङा मा बुंगोन जेरावनोखि दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबोथ' मोनसे समाव बिटिसि सुक्ति खालामदोंमोन बे सुक्तिनि गेजेरजों बिथाङा दिनै उदां जानो हादों जेरावनोखि नोंथाङा दिनै बिटिआर एकर्ड स्पेसियेलि एनडिबिफोरनि थाखाय मोनसे एकर्ड खालामबाय नाथाय बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों बे एनडिबिफोरा मानो जेलाव मानो जोबथे जानानै दोनबाय दं दिनैनि समावबो नाथाय जायफोर एनडिबिफोरा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो ओंखारबोबाय बैफोरनि सानैसो लिडारफोरखौ आरोबाव माने जोबथेसालियाव दिनै दोनहैबावदों अब्ला बिनि पलिटिक्सआ मा मानगोनां प्रमद बर' नोंथां फिननाय हो दिनैनि समाव नोंथाङा जोंनो लोगोसे मोनसे बाथ्रा आं स्पेसियेलि खावलायहरबाय बे भिडिअनि गेजेरजों जायफोर पलिटिकेल लिडारफोरा फैसानि थाखाय रांनि थाखाय सियार पावारनि थाखाय पलिटिकेल फिल्डआव आगान होदोंना बैफोर लिडारफोरा पलिटिकेल फिल्डनिफ्राय हायोबा दिनैनिफ्रायनो गोजान जाखानाया मोजां बेखिनिखौ आं गुरै खावलायहरग्रोनाय थाबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि মই আগতেও প্ৰকাশ কৰিছোঁ যে বিটিআৰ বিটিচি আৰু ইয়াৰ আগত বিএছচি তিনিটা চুক্তি হৈ গ'ল 34টা বছৰত ইয়াতে গণতান্ত্ৰিক শান্তিপূৰ্ণ আন্দোলন চলিছিল উপেন ব্ৰহ্মৰ নেতৃত্বত ইয়াত সশস্ত্ৰ আন্দোলনো আৰম্ভ হৈছিল বিএলটি এনডিবি আৰু বিভিন্ন ফৈদত এইটো বিভক্ত হৈছিল আৰু সকলোকে আলোচনা কৰি শান্তি স্বাৰ্থত আৰু এই অঞ্চলত বসবাস কৰা জাতি জনগোষ্ঠীৰ অধিকাৰৰ স্বাৰ্থত 6 শিডিউলত অধিক মৰ্যাদা অধিক ক্ষমতাৰ স্বাৰ্থত সকলোৱে মিলি পেলাই বড়ো ৰাইজ আৰু আন জাতি জনগোষ্ঠী সকলোকে আগুৱাই নিয়াৰ স্বাৰ্থত ইয়াতে শান্তি চুক্তি সম্পাদন কৰা হ'ল আৰু চুক্তি আগৰ আৰু চুক্তিৰ পিছত ইয়াতে যেহেতু এই আন্দোলনৰ পটভূমিত বিভিন্ন আঞ্চলিক ৰাজনৈতিক দল জন্ম হৈছিল এই আঞ্চলিক ৰাজনৈতিক দলবোৰ এটা গ্ৰুপতে আছিল এটা সময়ত একেলগে আছিল কিন্তু বিভিন্ন সময়ত বিভিন্ন পাকচক্ৰত ইয়াত মানে বিভাজন হৈছে ঘৰখনৰ যি পৰিয়াল আছে সেই পৰিয়ালখন ভাগ হৈ পেলাই থান হৈছিল আৰু এই পৰিয়ালত কেতিয়াবা হিংসা কেতিয়াবা কাজিয়া কেতিয়াবা বিভিন্ন সংঘাত আৰু এই সংঘাতৰ কাৰণে বহুতো জীৱন যাবলগীয়া হ'ল বহুতো ক্ষয়ক্ষতি হ'ল আৰু আমাৰ মাজত এটা বিশৃংখল পৰিৱেশ হৈছে তো ইয়াৰ কাৰণে আমাৰ এইটোৱে আহ্বান আছিল যি পৰিয়ালটো ভাগ হৈ আছে যি পৰিয়ালত সংঘাত সৃষ্টি হৈছিল সেই সংঘাতটো সেই ভাগ হোৱা যি এটা পৰ্যায় এইটো একত্ৰিত কৰি পেলাই এটা মূল পৰিয়ালত সকলোৱে অংশগ্ৰহণ কৰি পেলাই আগবাঢ়ি যাব পাৰে নেকি তাকে আমি দায়িত্বশীল এটা পৰ্যায়টো বিবেচনা কৰি পেলাই আমি আহ্বান জনাইছিলোঁ আৰু এই আহ্বানৰ প্ৰতি দুইটা দলে তেওঁলোকে আকোৱালি লৈছে বাকি যিখিনি পৰিকল্পনা যিখিনি ফৰ্মুলা যিখিনি এজেণ্ডা যি আছে সেই এজেণ্ডাবিলাক তেওঁলোকে দলীয়ভাৱেহে আগবঢ়াই নিব লাগিব তো আমি আহ্বান জনাইছোঁ আমাৰ এটা জাতীয় দায়িত্ব আছিল সেইখিনি কাম আমি সম্পন্ন কৰিলোঁ বাকি দায়িত্ব তেওঁলোকেও হয় আৰু তেওঁলোকে কি ধৰণে আগবাঢ়িব না নাবাঢ়িব সেইটো সময়ত এইটো গম পোৱা যাব বা সময়ত এইটো আমি সকলোৱে দেখা পাব ধন্যবাদ নাই সদায় আমি আশাবাদী আৰু আমি এটা মহৎ উদ্দেশ্যক লৈ আশাক লৈ আমি সদায় মানৱ জীৱন আৰু মানুহ মাত্ৰই আশাক লৈ পেলাই আমি কাম কৰোঁ সকলোৱে তো এই যি এটা প্ৰক্ৰিয়া সেই প্ৰক্ৰিয়াও আমি আশাবাদী ভৱিষ্যতে এইটো কি ধৰণে মানে ফল পায় এইটো সময়ত দেখা যাব